गोदान रुम नायफैदोंमोन आरोना गेस्ट रुमा माने खालि जाबाय बेयावहाय ओमफ्राय जोङो बेयावसो थाफैसिगोन आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननोबो देखायनो नायनो माबायदि रुमानो बेयावहाय दङ नै गासिबो ओंखाम संग्रा माग्रा दंखाजोबो आरोना ओमफ्राय बेयावहाय दङ नै कुलारबो दंखायो कुलार डाइनिं टेबोल दङ ओमफ्राय बेयावहाय दङ फ्रिजबो दङ आरोना ओमफ्रायो ओरैहाय थागोन गासिबो नै टयलेट दंखाजोबो आरोना ओमफ्रायो बिनिया लाइटआ माबामोन आरोना अफमोन ओमफ्राय आं अन खालामबाय बेयाव थाफैनोसै जोङो दिनैनिफ्राय आरो बै मोनसे रुमावहाय माने जों बेखौ खालि खालामफिनसिगोन माने बे खालि जायाखैमोन नालाय ओंखायनो बेयाव थाथ'नांदों ओमफ्राय दा बेयाव थाफैसिगोन आरो गासिबो दंखाजोबो आरो बेयावहाय बेयावहाय दङ ओमफ्राय नै टेबोल दङ आरोना नै बेहाय स्ट'रिफोर नामाथाय बेफोरो मा बुक दङथाय नै रबीन्द्रनाथ ठाकुर राकेश चक्र स्वप्न को साकार करेंगे माबानि आरो सल' लेखाफोर खोमाहाय बिसोरो माथाय आं फरायफेराखै आरो माने उनाव नायगोन लासैनो माने इयावनो थाफैखासिगोन नालाय आङो बै जों थानाय रुमखौबो नोंथांमोननो देखायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायबानो जाबाय बिदिबा बाय बाय जागाफोरानो बेयाव थाफैसिगोन जोङो गाबोननिफ्राय गासिबो फेमिलि क्वार्टार गोजा फारौआ गोजौआव जोङो दायो रुमखौ नायनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेलासि जालायबाय नालाय चिल्ड्रेन पार्कबो दङ बेवहायनो दसे बेरायनानै थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जों जेराव दंमोन बेवहाय बांद्राय फेसिलिटिस गैयामोन आरोना ओमफ्राय बेवहाय गासिबो दंखाजोबो हिसाबै बेयाव थाफैनोसै आरो जोङो बाउन्डारि सिङावहाय भिडिअ लानो मोनगोन ना मोनामोनथाय मिन्थिया आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो गेस्ट हिसाबै एसे भिडिअ लाबाय आरोना भिडिअ होनो थाखाय ओमफ्राय बिराद मोजां आरो दसे बेरायनानै थांसै जोङो फुरा देखायलांजोबसै आं लोगोफोर नोंसोरनो आंनि ब्लग नायगिरि बिथांमोननो मासे सुन्दर जागा नै आयौ बेरायबाय थाथावथाव मोजां साइडआ नै बेरायथावथाव गोजा नै गथ'फोर गेलेदों बेलासियावहाय बिराद गथ'फोर गेलेफैयो आरोना बेवहायनो मा गेलेनो आरो गासिबो दंजोबो हनै स्लाइड दं सिस' दं मेरि गो राउन्ड दङ स्विं दङ बैथिंबो माबा जिम खालामग्रा